हेलो लोगोफोर बरायबावबाय फिन कनसेप्ट चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा गुड निउज बेनो जाबाय MTS फाइनाल रिजाल्ट काट अफ फैबाय आरो साख्रि जाबाय गोबां बर'फ्रा मोनबाय। देन SSC कनस्टेबल गोदान साख्रि बाव आरो लोगोसे MTS गोदान एप्लाइ डेट आरो थांनाय बारनि SSC GDआव बेसेबां नाम्बार मोन्दों नोंथांमोना कमेन्ट्स खालामलाय होमबानो बुजिलायगोन गाव गावजों बेसेबां मोन्दों। दा गोबाव खालामा जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन बेनिफ्राय आसाम पुलिसाव जायफ्रानोखि थालांबाय टेनसन दाजा नोंथांमोना नेक्स्टनि थाखाय नाजाबानो जाबाय गोदान पस्ट फैबावगोन आरो अके दा टेनसन दाजा नोंथांमोना गोबां प्रेक्टिस खालामबावनांगोन मानोना काटअफआ दानिया गोजौ थांनायखौ नुनो मोन्दों। दा जोङो MTSनि माखासे डिटेल्सखौ नायनाय सिगां जोङो GD कनस्टेबलखौ नायबावनोसै मानोना गोदान GD कनस्टेबल दंबावो बे बोसोराव एप्लाइ जानो गोनां बेनो जाबाय नोंथांमोननि डेट फैखाबाय आरो बे डेटआ जाहैबाय नोंथांमोना नभेम्बराव एप्लाइ खालामनो मोनगोन। स' नभेम्बर 11आव नोंथांमोना अनलाइन खालामनांगौ आरो बे एग्जामा नोंथांमोना मार्च एप्रिल 2026आव जाहैगोन आरो अके स' बेखायनो नोंथांमोना फरायना लाखादो जायनाखि SSC GD कनस्टेबलाव साख्रि लानो गोसो दङ हाजार पस्टआ बेयाव फैगोन आरो दा बे जाबाय अनलि 10 पास खालामबानो हागोन आरो बैसोआ नोंथांमोननिया 18 इयार्सनिफ्राय हागोन 28 इयार्ससिम जोंनि SD खथायाव इलिजिबल जागोन। थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया डेली पुलिस गोबां सोङो डेली पुलिसावबो साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे MTSनि गोदान डेटबो ओंखारखाबाय। दा जोङो ड्राइभारावबो खालामनो हायो ड्राइभारा नोंथांमोना सेप्तेम्बराव जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि डेली पुलिस कनस्टेबलाव सेप्तेम्बर 2nd एप्लाइ जागोन आरो बेयाव नोंथांमोननि एग्जामाबो जाहैगोन बेबादिनो उनावहाय स' बिनिफ्राय नोंथांमोना HS पास खालामनाय जाथारनांगोन। देन ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन बेखायनो ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा खालामना लाखा LMB नांगौ आरो दा बे जाबाय डेली पुलिसाव देन बेनिफ्राय MTS 10 पास लेभेलनि साख्रि 26 उनाव एप्लाइ जागोन। दा जेनोखि काट अफ फैदों आरोबाव गोदान पस्ट फैबावबाय 26 नोंथांमोना जुनावहाय एप्लाइ खालामनांगोन 10 पास जाबानो हौवाफोर हिन्जावफोर बे पस्टआव एलिजिबल जायो आरो दा बेखौ जों मोनथिबाय देन बेनिफ्राय स' नेक्स्टआव गोदान भेकेन्सि SIबो दंबावो गोबां रोखोमनि सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोना नाजानांगौ खालि आसामनिखौल' नायनाङा सेन्ट्रेलावबो मोजां काट अफ लानानै माने नोंथांमोना साख्रि मोनो आरो दा बिदिनो SIआबो 16 मेआव जागोन डेली पुलिसनि आन्डाराव आरो दा बे जाबाय नोंथांमोननि SSCनिफ्राय गोदान साख्रि स' बेनिफ्राय जों दायो काट अफखौ नायनोसै बेनो जाबाय MTSनि काट अफ फाइनाल होबाय जेराव हाबालदार पस्ट दंमोन MTS दंमोन। दा बेखायनो जों बेयाव क्लिक खालामसै नटिसआव बेनो जाबाय नोंथांमोननि फाइनालिस्ट बेसेबां काट अफ थांखो नाथाय बेनि काट अफआ मोननै रोखोमनि खारो बैसोजों खारो 18 निफ्राय 25नि मोनसे बेनिफ्राय 18 निफ्राय 27नि मोनसे काट अफ मारियो। दा जोङो फार्स्टआव 18 to माने 25 इयार्सनि काट अफ STखौ नायोबा थांदों नोंथांमोना 117.28 थांनाय मोन्दों STआव बेनो जाबाय पस्टआ 8ल' दंमोन जोबोर खम दंमोन आसामाव नायोबा थ' बेखिनि काट अफआ खारदों आरो बे जाबाय बैसो लायै बैसो देन जों मोनसे बैसोखौ नायबावनोसै जेराव 18 निफ्राय 27 इयार्सखौ नायनोसै स' बेयाव काट अफ थांदों 18 निफ्राय 27 इयार्सना थांदों बेनो जाबाय 119 पइन्ट नोंथांमोना 95 मोन्दों अलमस्ट 120 काट अफ थांदों आरो दा मोनसे बाथ्रा जुदि MTSआव नोङो साख्रि मावनोबा अफिसियेल माने अफिस डिउटि गोग्लैयो नालाय ग्रुप D हिसाबै अब्ला नोंथांमोना काट अफखौ गोजौ लानांगोन मानोना बेयाव फायदा गोबां जायो 10 पास जबबाबो गोबां डिग्री लेभेलाबो एग्जाम होयो बेनि थाखायनो काट अफआ गोजौ थाङो आरो दा मोनसे बाथ्रा जोबनायाव आसाम पुलिसनि एग्जामा 23 मार्चआव जानो गोनां दङ आरो बेयाव जायफ्रा होनो मोनासै एबा होनो मोनला टेनसन दाजा गोबां प्रेक्टिस खालामबावनांगोन दानिया फिजिकेल टेस्टखौ माने गोबां नाम्बार लानांगौ जायो बेखायनो काट अफआ गोजौ थाङो आरो दा 20नि गेजेराव अलमस्ट 15 गाहाम लानो हायोबा सेफ जन दङ आरो लं जाम्पआवथ' एक्सेलेन्ट लाथारनांगोन होमबासो काट अफआ नोंथांमोना सेफ जनाव थानो नागिरो बेनो जाबाय 35 मोनोबा दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।